비니 프로자로 제어티 프라사로 어버저토는 비니 부사부도의 힘이 완주고 정조디 부사노 액타 기수 클라이디 마야 한간가이 완축의 나이데 가자네 마파테 다코부 국정 자라 부망나이 부팡나이 완축의 나이데 정조디 부사노 액타 기수 클라이 클랑 마야 한가이 부사 울었다 뭉나이 busa punya gudak gore duar kam nai tuk nai busa na ekta kisu khlai maya hangkai busa na ekta kisu khlai klang maya hangkai o busa tilok tui nai bikha biri jana na arambha khainai abuni bagone bubagra wanchugo tino ati prasarak no ekta kisu khai klang nani baginai tino o jaga sok paijak norok jotono saimano bubagrano bumahai kai kogri uinai buma bubagrano lasis malasi masisa khlaika bubagrano interlocutor changinai bubagrano constitutional solution rinani hininai omahai kai porjonto 3 din mathai rinai hininai omahai kai kok samani afro bubagra bisas sawai poito sawai jotonono saka tiprasarokno auta bole manchinai 3 din mathai constitutional solution hini samane afro bubagrano bui onek kok salaika biko bini 3 din buko bini constitutional solution buko interlocutor hini nai bubagrano kok saka asubai thagyako debo bubagrano mahai kai kok rukha runai hini ma amahai kai kok saka tangai rinai hini abo hai kai tong saidaman sang অতি প্রাসাদ বসং ও 186 আমার রাজানি বংশধর ও হা চিনি হা হিম্পানো চিনি থানি শাসন ক্ষমতা করি খা রাজনৈতিক অধিকার চিনি থানি কমাই থাকা जों साइमानो मेजॉरिटी मास बिग्रेंटे जे मेजॉरिटी बिन कग्न नांगो जे मेजॉरिटी बन सरकार चालगो बन मुख्यमंत्री गो आपनि बागैनो ओ राजनीति प्रसारक आंचलिक दल खाइनानि नांगो आंचलिक दल कोनो दिन खाइगला कामन आंचलिक दल केबो खाइनानि नांगया तामनि हिंगांगाय जे राज्यनि बसा बिनि थाने अधिकार तंखाय जे राज्यनि बरक बिनि थाने अधिकार तंखाय बिनि थाने शासन क्षमता तंखाय कोनो दिन फानो और आंचलिक खाइनानि नांगला खामन कोनो दिन फानो और शिक्षिडलनि बागै दाबि खालायगला खामन कोनो दिन फानो भाषानि बागै दाबि खालायगला खामन फियाबा ओ तिप्रासारक ओ हानि बुसारक ओ हानि इन्डिजिनास हिंतंनायरक बुसक कपाल हामिया नायदि जोंखाय भाषानो तुइसे जों और आंदोलन मा खालायसिनाय अधिकारनो तुइ आंदोलन मा खालायसिनाय अब बमाहाय तिप्रासा अब बमाहाय तिने हा जों आरो आपनि बागिना तिने बुबाग्रा दुख नांगैनाय ओ स्टेप नाहारो नंनि बागै जाय थिनाय ना कायजा खाबु बाग्रा ना बिलनि हेल्प ना बवानचुका कायजा ना वानचुक दिया हेल्प ना वानचुक दिया ताबुंगा आमरण अनुसन तंखा जायावै नंनि बागै थिनाय नंनि बागै थिमानो आं जायावै हिनाय तिने बुबाग्रा अरा जुगो फियाबा अब बेलाय खाय कतर कोनो दिन फानो माहाय बुबाग्रा हा बुबाग्रा अमाहाय काय जायावै आजुगिया खो बिन प्रजारकनि बागै फुनु गयदि खाचिनि बुबाग्रा 186 नाम्बार टागो कथां तंखो अति प्रासारक टागो कथां तंखो बुबाग्रानो लगिरि दङो नों खरकसा खुरकजो लगिरि आफानो बुबाग्रानो मुकुट हिन राजा हिनि साइ दंफानो चिनि बागैले महाराजा चिनि बागैले मुकुट गोनां राजा जों बन राजा हिनि मानिवो आबुनि बागैनो तिनि बुबाग्रा सावो अरक कसा कख्रा हिनि गराय अति प्रासारक अप्रजार फाइबायदि हिनाय अरवो रिं मानि खाजानि माफा देता खबु गक्सं तारपरे बरवो कक थाइसा थाइनै बरग कक सावो बुबाग्रानि उकुलगो सानाय बरक साइ तंथन बब सुद्रकनाय एक समय सुद्रकनानि जरा मारिनाय केबो फानो तिनि आं अबनो सानानि मुजुंगो बुबाग्रा ततासिन कक साइ थांगा बुबाग्रा कक साइ थांफ्रुनो तिनि अरवो वाना मासिंसा अमाहाय इंखा अमाहाय आंदोलन नुगियाखो अमाहाय आंदोलन दिल्लीनि फुन अमाहाय काय फायाको खायका जों आंचलिक दल अनेक आंदोलन खालायका
রাস্তা রুকো খালাইকা পিয়াবা অমহাই খালাইয়ে ও অনশন অবস্থায় চলাকালীন দিল্লিনি খবর ফাইছক ফাইকা পিয়াবা বড় বওয়ানা লাইজাক পিয়াবা বড় ওয়ানা লাইজাক বরক যে চিন কনস্টিটিউশনাল সলিউশন নিনা মানে বরক যে থকগৈ কচাरै তরি মানে আর বুসুতুং হাইকাयै তাইলে তরি মাংলা খা তরিনাनि थांगा हंगाय बंनि गभर्नमेंट बंनि गभर्नमेंट बाय थांनाय ताङै बाय थानाय साइजामान 32 ता बक्तिनाय गभर्नमेंट चालु गई दङ और भरम गना शुक्लाचरण नुवातिया और आईपीएफ ति बाय बीजेपी एलायंस खलाइजाक पियाबा शुक्ला नुवातिया साबो बंखाव हानि दिप्रासा बंखा राजवंशी विकास देवर्मा साबो रामपद जमातिया साबो और वो प्रमोद रियांग साबो सानानि थांखाय बरक सानाय बरगति प्रासा बरगुदा खानांगे अंखरै थानो सरकार दा बाई थानो और तामनि हिमालय और जे बाबे प्रजार खानांगे फैगा बरक जे सिक पानो तिप्रा मथा जे सिक पानो बुबाग्रान हामिया चाया सातन अब पाब्लिक रक बरनो कोनो दिन माफ खलाइगला बरनो माफ खलाइगला आ जागा थां सगैनाय आ समयनो बरक रिजेक्टनेशन मारनाय आ जागा सगै माने बागैनो तिनी अरबो बुबाग्रानो रिंनानि भात दंखा खाजानि माफाते ताको बुकुकजन बुबाग्रा जदि अरबो चाया ओइ दं गांकाय तैबिसा ब जे पेट खाली थांमानि ब बुकचा या बुकचा थांमानि ब या बुकचा कि फिल फाइगला यागो तुवैनो फाइनाय ब बुकचा फाइनाय अरनो फाइए बिनो अनुसनो सबायनाय हिनि साइकलाङै थांगौ बे ब फाइगा हंगाय बनते हे सागला एरिनाय आव जों जे डिमान्ड खायमानि जिन कन्स्टिट्यूशनल सलिउशन जों सानै दंमानि मानखा हिनैनाय नरंनो ताइसा जदि रिंखांगाय नरका सावर फायै बुबाग्रा अनसन सबायनाय अमहायके बुबाग्रा साइकलांमानि नरक जतन खानाय दङ वानानानि कक्रै जों अ हावा तंगै फानो जिने हा हिमपानो जों अमहायके दापे आंदोलन खायमा थांनाय तामंकाय जों आंदोलन सारा किच्छु करै जिने बागै जों आंदोलन सारा जिने मानथाय सप्ताय जों केबो याफारे रिलिया तिनी खाजानि मा फाते ताको बुकुजों बारा कक्सानाय उक्लोगो गिला तंगो पियाबा अब नुखाजों जे बुबाग्रानि जे फान नुखा जे अर आसुगै दंमानि बर गिलामा बुबाग्रा तंफ्रो आसुगै दंखा ताम हंगाय बुबाग्रा हंगांगा पियारानि हायङै दंखा पियारानि न जेबाबे पिया गुराराव कुथुमलायो अमहायकानो कुथुमलायजाङै दंखा जखन बुबाग्रानो रिङै नंखरो आ समयो उ पिया बुथुब्रक तरक कुरुकनानि आराम्भ खायरिखा माने पियारानि करिखा हिमाहाय तिनि बुबाग्रा पियारानि फानो थांसिदं थांतन कैसा फाइपिनाय नरक तामहिनाय अब बुबाग्रानि जे न्यूज नरक किसु खायनाय जोंनो फियकनाय ओ आसाताय विश्वास नारगिनो आनि क किसिसे सामा अरनो मथाका जतनो हामबाय जतनो काहाम करं तंदि जतनो काहाम करं के फिरगै थांदि हिनै कक नारगिनो आनि कक अरन मथाका हामबाय।